निजानि जायगा नङा जाहैबाय दान्दिसेब्लाबो नोंसोर गथ' गथायखौ बावदों बावाखै बावदों बेनोथ'ब्रा बेनोथ' मजाया बेनो हिनजावखौबोथ' बावदों बावोब्रा मालाबा मालाबा खिन्थु हेल' लोगोफोर दिनैहाय आं अरुणाचल प्रदेशआव थांनो नागिरदों बे जाहैबाय खाइलाब एनडि बिनि जों ओरैनो खाइलाब होननानै बुङो आफादाव ओमफ्राय हेल' खाइलाब ओमफ्राय दा जोङो नैबे दालाङावनो दङ नैबे अरुणाचल ओमफ्राय नैबे एरिस्टल बिथाङाबो एनडिएफबि आफादनिनो उनजोंहाय दंबावो गोबां सोद्रोमाफोर उनाव थांबाय आं सिगाङाव जिरायबाय उननि बाग्राय दं ओमफ्राय सासे नैबे लोगो सासे दंबावो जोङो ज'नो अरुणाचलाव एसे बेरायहैदों ओमफ्राय ओरै भैरबकुन्द दै एसे सुइस गेटखौ खोन्थानाय जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर जों माबायावहाय अरुणाचलाव हाबनायखौ नोंथांमोनजों दान्दिसे थाफाबाय थादो औ ओमफ्राय बै गोजौआवहाय एसएसबि ओरैहाय जों दा अरुणाचल हाबलांनायसै आयु हाद्रिया एसएसबि दंलायो औ एसएसबि बोरायथारबायलै बेसेरा मा ओमफ्राय ओरैहाय थांबाय मासबाद ओमफ्राय दा जों ओरैनो ओरैबायदि हाजोलै बेबो बेरायनो फैदों बा पिकनिक स्पट बर'ना हारसा जाखोरा बिसोरला रकय मेनाफोर मा बिलाय मायाव मुखुब जाथारदों बिलाय हाजो जायगायाव फैबा एसे गोसोखौ गोजोन मोनो आरो जों भुटानाव थाग्रा मानसिना स्रां मोनखायो दा हाजो हाग्रायानो जोंनि जिउ साननाय हनाय फुरा एसेब्लाबो फ्रेश जाखायो आरोखि बेहाय अरुणाचल प्रदेशआवनो दं दाबो जोङो माने हाजो बे हाजोखौ एकदम नायलाय बै गोजौनिफ्राय ओरैखाय गोगोमखौ मानखोनो हाब्ला एसे मोजां जागौमोन मानि एफाराब खुसिब्रा बिसोरलाय बिराद खुसिथार बिसोरो बिराद खुसिलायथार नुवाखै सेलफि लालायबावदों मालाय बयबो ओरैबो ओरैबो नङाला माथो खेबग्राया नै नायगोन जि पजिसनाव दंलायथारो नंगौसोलै सयथिबो बवा थाबायलायनाय पजिसन लाबावलै बवा ओरैबायदि बुंगा गोजालै सयथिबो ओइ नोंसोर माहाय थांनो फैदों अरुणाचल टावां ना टावां ओमफ्राय एकदम नोंलाय माला माहायथो थांनो टावां बेफोरजोंथ' नोंसोरो फुरा राइडार खालामखायोमोन दां मेरला सालायबाय बेजों दा हाजो सालायफेराखै सालायनांसिगोन मोजां नाङो दा जमा थाङोब्ला बिराद इन्टारेस्ट जायोलै ना इन्टारेस्टआनो बिनि राइडारनि इन्टारेस्टआनो एसेब्लाबो आलादा मा नाम मोनो राइडारनि नामा BRMC ए आदसा बर'लेण्ड राइडार्स मटरसाइकेल क्लाब दाखालिबो थांदोंमोन आंथ' शिलंआव थाङाखै नोङो आं थाङासै थांदों बा सासे बै खेबग्राफ्राबो गोगोमलै सयथिबो डाइरेक्ट सिदा दैखासो हा ओरै मोनसे बबेमोनलाय आखु सुंखालांनो नागिरलायनाया ओरैबायदि गोथौखा सयथिबो एसे हाजो बेरायफैदों एसे थान्दानो गोसोफोरखौ स्रां मोनो जों बर'लेण्डआव थाबाय थाबा सब समाय गावजों गाव नांलायबाय थानाय बुलायनोल'सो बाखि ओमफ्राय मैयाङाव थांगोन दा थ' लोगोफोर टावाङाव थांनाय दान्दिसे थानाय जायगा बेजों नङा होनबा अबहाय जों थानाया बिजोंनोमोन ना हाग्रायाव थानाया दा औ ओरैनो थांलाय फैलाय गोदो इन्डिया भुटान अरुणाचल थ' बिदिब्ला दान्दिसे दाहाय जों बे ससेनिफ्राय आरो मोनसे जायगायाव हाबहैबावगोन ओमफ्राय बेवहायनो जोबथा खालामगोन दै लोगो मा जायगा होनोथाय बेखौ मिन्थिरोङा मासबादनि सानैसो सेंग्राफोर लोगो मोनो दान्दिसे सावरायलायनो बिसोर मा जायगा होनो आदा बेखौ आदा होननांगौ ना फंबाय नांगौथाय बिदा लिंजायो बिदा लिंबा साबसिन मोनो दा गोसोखौ गोजोन मोनो दा बेखौ जों ओरैनो
बेखौ जिर' ना मोनथियो आरो ना I love you हाजोबो होनो आरो नैबे I love you हाजो वाव what a romantic ओमफ्राय नैबे जाबाय धोनस्रि दै बबे बै बे गुवारा धोनस्रि दै आरोखि ना धोनस्रि दै औ ओमफ्राय बि बारनानै भैरबकुन्द दङ आरो ना बै साइडआवहाय भैरबकुन्द औ ओमफ्राय बिनि ओरै खोला थांनानै नैबे ससे दा ओरैजे थांबा गामि मोनहैगोन मा गामि मोनगोन बेखौ सिगारदाङा होनो सिगारिदाङा आच्छा आच्छा बेखौ ओमफ्राय बिथिं बे लामाजों थांबाय थाबानो माजबाद सहैबाय आरो माजबाद औ अरिजिनेलि माहायथो नोंना नङा आंनिया आदर्श होनो जोंनिया बै टिना बिस्थिबार टिना हाथाय जायो माजबादनि साहा बिनिफ्राय जों फैदों आरो बेहाय आच्छा आच्छा दसे बेरायनो थाखाय मानो थाखाय फैदों बाव जोङो बेहाय जों इदिनो सम ओरैनो लाफैयो बेरायफैयो दान्दिसेनि थाखाय आच्छा बै आदारजोंबो एसे रायलायनो आदा ओइ फंबाय लिंनांगौ ना आदा लिंनांगौब्रा हा रोङोब्रा गोरों मा गामिनि एखे ए मा सोरबाफोर नेफैदो नामा आदाया थारमाने आदाया लाजिनानै रायलायासै बारा ओमफ्राय बे मा बिलाय बिबो बर' सासे ओमफ्राय I love you होननाय जायगा दै I love you होननाया नैबे बे हाजोखौनो बे नैबे गुफुर हाजोना सेंग्राफोर थायो सेंग्रा सिख्ला माने बावहाय रमान्टिक खालामफैयो ओंखायनो बेखौ बिथाङाबो जाखिनि बुंनांगौ बेखौनो लाजिबाय ओमफ्राय लाजिनानै I love you हाजोआव बिथाङा फैदोंमोन बिथांनो लायनो गोसो थोनाय बा I love you गैया जाहैदों बिनि थाखाय दुखुआव जाहैबाय बे हाजोखौनो नायफैबाय थायो जाहैबाय आरोखि बेफोरबायदि लोगोफोर बे जायगायाव मैदेर फैनायनिबो जुद गैया माने खुनु थिग गैया दाखालिल'सो बावहाय मैदेरा 40टा बै बे मोनसे नुहुरनाय हाजोआ बावहाय फैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बे हाजोआव थाफैयो ओमफ्राय 40टासो दंफैखायोमोननो I love you हाजोआवहाय मा ओरैहाय थांबाय थायोब्ला माने जों बर' गामिखौनो मोनहैगोन हाजोखौ नायदो I love you ओरैबायदि I love you नो बावहाय सेंग्रा सिख्ला रमान्टिक खालामफैयो बा बेरायफैयो जाय हक सेंग्राफोरनि फट' खेबजानाय मानायखौ नै बाग्रायनि फट' खेबजानो ओरैल' जानाय खेबजालायबो उदै गेन्द्रा नुजाखायोलै खेबनायालाय हा जोंखौ हेन्डसाम नुग्रा नङा नुयोरा नुखायो बड'लेण्ड फ्रिडम फाइटारसो जों हिर' बावहाय जेसेबां बे गारियाव फैनाय माने मा होननानै बुङो सानसे समाव हाग्रायाव थाग्रा गोजा नैलाय बेथ' बेखा ओरैबायदि LMG गंब्रै बाखायोमोन बे नैबे राइफला गंथाम बिदि एक्सपार्ट खालामोन आङो ओमफ्राय नैबेलाय पिस्तल रिभलभारसो लानानै आबदा खालामखायोमोन ओमफ्राय बेलाय बेबोथ' म्यानमारावथ' थानानै माने बार्मिसफोर बायदिल' जाखाबाय मानसियानो ओरैबायदिनो बेलाय बेबो भुटानाव थानानै भुटान माने गंगारफोर बायदिल' आच्छा बावहाय जायगाखौ माबायदि नांदों दे बेखौल' बुंदो दे नों एसे बिराद हेपि गोजोननाय मोन्दों बिराद मोजां जायगा खिन्थु दिनैजों खेबनै जाबाय आं खिन्थु I love you होननानै आं बे जायगाखौ मिथियामोन खिन्थु I love you नो बे मा होनो बेखौ I love you जायगाखौ मोजां मोनदों आरोखि जायगाया बिराद मोजां क्लिन साफा एकदम बरिया जायगा क्लिनजोंथ' खोथा गैया हाजार हक हाजोनि नेचारेल बार बा बोथोर बिराद मोजां आच्छा माब्रै मानो बे I love you नि ओंथिया जाबाय बे ससे लांदां जायगायाव ना हाजोआवहा सेंग्रा सिख्ला फैनानै बेहाय गुबुन हारियानो जा बर'आनो जा अरुणाचलनि हाजोनि मानसियानो जा बे फैनानै दसेबाबो थाथ'नानै बेहाय माने इन्जय खालामो आरो बेहाय बेनिखायनो I love you हाजो होनो आरो बेखौ दान्दिसेब्लाबो जों हाजो जायगायाव बा बेरायफैदों बेरायनानै ओमफ्राय गोसोखौ एसेब्लाबो गोजोन नांदों मानो होनना बुङोबा जोंनि BTC बा बर'लेण्ड हादानावहाय ओरैबायदि दावराव माने बेफोरखौ बुंनो थांजाला जों I love you हाजोआव एसे गिदिंहैनो हाजो जायगायाव एसेब्लाबो गिदिंफैयोब्ला मा होननानै बुङो गोसोखौ एसेब्लाबो फ्रेश नाङो हाजो गाखोनो बबेहाय माथो थुदोरा दे मानखोनो हाला हनै सासेया थु मानखोथारथ' गैलेलै ससेबो नै ओरै खावसेजोंबो लामा ओरैबो लामा माने टार्निं
बे ससेयावलाय माबायदिथो आइ लाभ इउ जानांगौ जाखो दा बिराद गोजौमोन हा गोजौमोन आइ लाभ इउबो जाजाया माजायाबो बा फाथै जाबनाय माव हाबलांबायलै फाथै जाबनाय बायदि होलांखाबाय बा पिकनिक जाहैखाथारगोन खुसि जानाया लाजाला वाह hey आंनि लोगोफोर थांजोबदों बावहाय बे आंनि लोगोफोर थांजोबदों खयथासार खुसि जालांबायलै बेसेराफोर हाजोआव फैना बा बरियाखारा एक्चुअली आं बे हाजो जायगायाव फैनानै थांनोबो बादबबाय बावहाय माने मोजां जायगा मोनदों नालाय फ्रेशनो जों पल्युसन जानासो थैगासिनो दं हाजोआव होनबाथाय ओइ थांनो बादोंना बायाखै नोंसोर आंथ' बाबायसो थांनो बाबालाय बहा जाबावनो निजानि जायगा नङा जाहैबाय दान्दिसेब्लाबो नोंसोर गथ' गथायखौ बावदोंना बावाखै बावदों बेनोथ' मजाया बेनो हिनजावखौबोथ' बावदों बावोब्रा मालाबा मालाबा खिन्थु गाहायाव थांबानो नों बे हाजोनि नेचारा जेला जोबो अब्ला नों गथ' हिनजावखौ गोसोखांफिनखायो सियर सेम बिदिनो आंबो कन्डिसना बिदिनो जानानै दङ माने हाजो जायगायाव फैनानै ओरैबायदि गाव जे हिनजाव दङ ना गथ' दङ बेखौथ' मिथिदों बावलायलाङो आरोखि दान्दि सम ओमफ्राय दा गाहाय थाङोब्लानो हिनजावफोरखौ गावनि गथ' फिसा फिसौ गासैखौबो गोसोखांजोबो ओइ आदामोन आगैमोन दे बावहायनो नोंसोर जायगाखौ बाय बाय आरो टाटा लानानै थांनायसै दे जों बे आइ लाभ इउ जायगाखौ बे खन्द'आवनो बावहायनो फोजोबबाय ओमफ्राय बाय बायबो लाबाय माबा माबि एभ्रिथिं गासैखौबो लाजोबनानै थांनायसै आरोखि बे हाजोआव एक्सुवेलि हाजो थिलियाव न' गंसे लुनानै थायोब्ला माबायदि नांगोन गोसोखौ ना बेखौ एसे सानदो थ' लोगोफोर भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय गोजोन्थों